말하자. 미라 기들 자태 자식은나. नोंनि गिदिर जाथायनि थाखायनो आंनि सिमाङा आद्रा थाबाय। आंहा बेसेबां समायना सिख्लाखौ खुदुमहां जादोंमोन। बेवहायनो नों फन हरनानै होबाय। आं हले बिराद रागा जोंबाय दै। जेबो नङाब्रा बेफोरबायदि सिमाङा नुफिनखायो। नुफिनखायो हा? सिख्ला मोजां खुदुमनायफोरखौ बेफोरबायदि सिमांखौ बोसोराव खेबसेल' नुयो मिथिबाय। आं बेफोरबायदि सिमांखौ नुनो थाखाय बेसेबां खस्थ' खालामो। आं मानो हर गेजेराव बेफोरबायदि फन हरनानै आंखौ डिस्टार्ब खालामनांगौब्रा? आं दा सिमांखौ बोरै नुफिननांगौ जाखो? नोंनि सिमाङा देरसिन नङा। मा देरसिन नङा? आं बेफोरबायदि खुदुमलायनाय सिमां बांद्राय नुवानो। दिनैसो सिख्लाजोंसो खुदुमहां जाबाय सिमाङाव। बेवहायबो नों डिस्टार्ब। नोंथाङाबो डिस्टार्ब सिमां नुफुनायावबो डिस्टार्ब। माबायदि मानसि जाखोब्रा नोंलाय थफिराम? आं हले नोंखौ जोंबायलै। धैर्य रागायानो मानसिखौ जायो मिथिबाय। रागायानो मानसिखौ सिलिंखार खालामो। बेनिखायनो धैर्य। जिला जिथा डायलग दा मारिलै आंनि सिगाङाव। आंनो सिमां नांफिनगौ। आं मोनथिया। आं इसेबां समायना सिख्लाखौ सब खुदुमहांदोंमोन। बेवहायनो नों डिस्टार्ब ना? मानो एसे डिस्टार्ब खालामहरोब्रा मालाय उन्दुनायफ्राव? गथ' आंनिखौबो खोनासं। आंनि हाबाया गाबोननो। आं दा मा खालामनांगौ जाखोब्रा? हाबानि ड्रेसखौबो साला क्लिअपेट्राया दहायनो होफैबाय आंनो। आं मा खालामबावनांगौ जाखो? बिथिंजाय आं ददेखौ बिराद मोजां मोनबाय। ददेनि बिब' नङामोनब्रा बेखौ मालाबानो थिखावसो खालामसिगौमोन आं। नोंहा मा खालामबाय था? नोंनि थाखायनो एन्टनिअ आंनि खिथु जादों। आला एन्टनिया नोंखौसो मोजां मोनो आदा। आं दाखौ मोनबायलाय। आरो नोंहाबो सिरि मोनलायबाय। उन्दु। एन्टनिया नोंखौ मोजां मोनो नामाब्रा? एन्टनियालाय आंखौलाय मानो मोजां मोननांगौ जाखो? मोना। लोगो हिसाबै मोजां मोनो बांद्राय रायलायबाय थायो बेखौसो बुंदों आं। आच्छा बिदा आं दं। नों टेनसन लानाङा। उन्दुदो। गुड खोनासंलाय। आं दा न'आव गैया मिथिबाय। बाहेरावसो अर सायगासिनो आङो। हाबानि ड्रेसखौ नुनानैनो बिखाखौ क्लाब मोनलायथारबाय आं। आंनो ददेखौसो नांगौ ददेखौ। नों आंखौ हेफाजाब होदोब्रा। नोंनो बेसेबां फैसा नांगौ आंनो होगोन। खालि नोङो एन्टनिअखौल' बुंदो आंजों हाबा दाजाथों होननानै। प्लिज आं नोंनि आथिङाव हमो। बुथार मानसिखौसो नामाब्रा नोंलाय? मानो बुथारनांगौ जाखोब्रा? बुथारा। नों आंनि बेस्ट फ्रेन्ड ना? नों आंनि बेस्ट फ्रेन्ड जानानै आंखौ हेफाजाब होआबा बोरै जानांगौ जाखोब्रा? नोंनिबो दुखुनि समाव आं नोंखौ हेफाजाब होगोन ना? नोंनो एन्टनिअआ फैसा होदों होनदों नङा होमबा? नोंलाय बोरै मिथिखो? मोनथियो। बेफोरबायदि खोथाया बांद्राय गोसारालासिनो थाया मिथिबाय। थाबनो गोसारो। एन्टनिअ नोंखौ मोजां मोनो नालाय नोंनि बाइकनि EMI खौ सुख'नानै होबायबालाय। दा एन्टनिअनो नों फैसा होफिननो गोसो जागोन ना जायाखै? जादों। होमबालाय माथोआव आं नोंनो एन्टनिअ होनाय फैसाखौ होनोसै। नों आंजों हेफाजाबल' होदो। एन्टनिअजों एसे गोदै रायलायनानै बिमाखौ आंखौ हाबा दा खालामथों होननानै बुंनो होदोब्रा। प्लिज एमाव राजा। मा जाखोब्रा? सानदों। दा सानबाय थानो टाइम गैयालै। गाबोननो हाबाया। गाबोननो सार्चआव लांनानै आंखौ हाबा होसिगोन क्लिअपेट्राजों। दिनैनो टाइम दङ। दिनै हरावनो ददेखौ थांनानै बुंहैनोसै थुदो आरो नोंबो एन्टनिअखौ। मा खालामनांगौ जायोलै नोंनि थाखाय? जागोन थांगासिनो दं आं। बेसो मोजां गुबै लोगोनि सिन दा। बांद्राय डायलग होबाय थानाङा। थांगासिनो आं। जायखिजाया आंनो ददेखौ मोनबानो जाबाय। नाङा आंनो क्लिअपेट्राखौ। हेल' जाथि, आं बाहेराव फैनानै नोंजों रायलायफैदों। जोंहानि आदा अमा राजाया इन्जुराव सिथाबनानै आंनि रायलायनायखौ खोनासंखोमाबाय थायो। बेनिखायनो गुसु गुलाबाबो आं नोंजों बाहेराव फैनानै रायलायफैबाय। गावनि बयफ्रेन्डआ आंखौ एरनानै हरलायथारदों माथो। बयफ्रेन्ड मोननाय लोगो लोगो बिदाया गाज्रि जाबाय माने। बरिया। आं नोंजों रायलायनो मोनबा ओंखाम ओंख्रिखौनो खहाबनाय मोना। नों जे आंखौ इसिबां मोजां नोजोरै नायो, नोंनि बिदि नोजोरै नायनायखौनो आं गलिलाङो। नोंनि मेगननि थाइनै इसारायानो आंनि बिखा बिख्लोखौ थुफ्लंजोबो। जेब्लानिफ्राय नों आंनि जिउआव आगान होफैदों, आंनि खोमसि जिउआ सोरां जादों आरो आं जेब्लाबो खुसियाव थानो सोलोंदों। नङाबा आङो बिराद गाज्रि डिप्रेसनावसो दङमोन। नोंखौ लोगो मोनजेननायनिफ्रायनो आंनि गोसो गोरबोआ जोबोद मोजांबो जादों आरो आंनि जिउआ खोमसिनिफ्राय सोरांबो मोनदों। आच्छा बारु थाइबानि लारु बिदिसो ना? आफांनो फन हरनि र'। जाथिजोंनो रायलायमारदों नामा कनफार्म खालामनि। बुहुमा जेसेबां गिदिर बांग्रिं फैया मानो, जेसेबां गिदिर बारहुंखा फैया मानो, जों सानैनि मोजां मोनलायनायखौ रावबो हमथानो हाया। माने स्पेसियेलि आंनिखौ हमथानो हानाय नङा रावबो। मा आदा अमा राजा, मा नोंसोरनि बाजै हाफां, आं रावखौबो गिया। लय जामायला माथो खालामबाय थादोंब्रा? माथो फनबो थिखोआलै? हेलौ मा एसे गोबावब्रा हाफां? मा खालामबाय थायोलै? ओइ फाल्थु, इसिबां हराव फन खालामनानै आंखौ बिदिसो सोंदों नों? हराव मा खालामो मानसिफोरा? हराव उन्दुआ नामा? जानला मानला हर गेजेराव फन हरनानै आंखौ डिस्टार्ब खालामनाङा मिथिबाय? मानि थाखाय फन खालामदोंमोन माबार बुं ओमफ्राय दोन। ओइ हाफां, थांलाय जाथिखौ नायलाय। जाथिया रायलायगासिनो दङ नामा? सोरजों? मा सोरजोंब्रा? आंनि बिनानाव दाउदैया मालाय बाहेराव फैनानै जि रायलायगासिनो, गोजांनायखौबो ताल गैलाया खोमा मालाय। बेनिखायनो थांलाय हाफां नायहैलाय। बिदिसो ना बिसोरो? जेसेबांनो बादा होदों एसेबांनो बांसिनसो जादों। आं नायहैनि। थां नायहै थां। दाउदै न' सिङाव थांदो थां। थाम्फै अरजाबा आरो निहेरफोर सिजाबाय थाबा लोमजागोन।
थांनो थां न' सिङाव आं नोंजों रायलायनानै जोबोद मोजां मोनबाय दं आंबो नोंजों रायलायनानै जोबोद मोजां मोनदों अब्लाबो न' सिङाव थांदो थां जोंनाबो बाजैया आंखौ नायखोमा फैबाय खोमालै दावदै दोनथ'नोसै नामा दाहाय एसे रायलायबावना आच्छा दे मा आखल बियो हर गेजेराव बिबोनांनि दरजाखौ मानो नारदों नोंलाय मा होननो नागिरदों जेनेबा उल्था आंनावसो सोंबावबाय नों बे हर गेजेराव बिबोनांनि दरजाखौलाय मानो नारनांगौ नोंलाय मा जाहोन दं आयु माबायदि होनखाथारदों माने आंखौ जाथिजों माबा माबि सानखो नामाखो नोंलाय आं गावनि मेगनजोंनो नुथारबाय उल्था बिखुनजोखौसो नों बेफोरबायदि सोंलु खालामबावबाय ना आं जाथियासो जों फन रायलायदों बेखौसो थाल लानो नागिरदोंमोन दा जाथिया सेंग्रा मानसि सोरजों रायलायो रायलाया बियो बिनि खोथा नों बिनि बिबाजै जानानै मानो इसेबां ताल लादों मा मोन्थाय दं नोंहा बेफोरबायदि ताल लाबाय थानो ना नोंनि गोसोआव बिबोनांनि फारसे माबा मोनसे दं सिं सिं बेफोरबायदिसो नोंनि आखला गावनि बिबोनांखौनो नोजोर होग्रा आंखौ बिदि बुंथारबाय आरोना हा माथो बे हर गेजेरावलाय सोर हिनजावजों रायलायदों रायलायाखै बेखौलाय नोंहालाय मानोथो थाल लाबाय थानांगौ बिबोनांजों जेबो सोमोन्दो गैयाबालाय मानोथो देहायाव नांजानांगौ नोंलाय आंखौ बांद्राय खोथा बुंबाय थानाङाहाय बिखुनजोखायसो गबाय नों ए बिदिसो होनबावदों नोङो बिखुनजोखायसो गबावबाय होननानै मा आंखौ बुनो नागिरदों दे बुफै नै आंखौ बुनो नागिरदों आंना बिहामजोआनो बिदि जाबाय बिखुनजोखौ बुनो नागिरनाय आजिखालिनि जुगाव बिहामजो मोजां गैला बिखुनजोफोरा बिहामजोनि सिं सिंसो थानांसिगौ नै आंखौ बुनो नागिरदों आयु नोंखौलाय माला बुनो नागिरखो दे आं नोंखौ बुंदोंल'सो दा आंनि बिखुनजो नङामोनबा होननानै आंथ' बुनो होननानै बुङाखैना आंनि बिखुनजो नंबाबो नङाबाबो मानो बुनो आंलाय आंनि गेदेरसिन मानसिखौलाय खोथायाथ' थाङै थुङै बिदिनो जाहैबायना आंखौथ' मोनबा नों बुसिगौमोन बिबोनां गोसो थोलायग्रा मानसिफोरालाय आरो आंखौ जानला माला बिबोनां गोसो थोग्रा होननानै बुंनाङाहाय आं रावखौबो गोसो थोआ बालनि नोंसाराखौल' गोसो थोयो आं आरो आंखौ जानला माला बुंनाङा आं माबा मोनसे खामानि मावबा आंखौ मानो गाज्रि सानो हो आंलाय जाथिखौलाय माबा दावदैजोंसो रायलायदों नामा होननानैसो आङो बिनि दरजाखौ नारदोंमोन मा राजाया फन खालामनानै सोंहरनायखायसो गावनि बिनानावजों रायलायदों नामा होननानै बेखौनो नोंहा माबा माबि साननांगौ ए बे हर गेजेराव अमा राजायाबो नोंखौ फन हरलायथारो ना अमा राजाजोंबो नोंहा माबा सोमोन्दो दं बारा बुंथारबाय दे आंखौ खुगाखौ मोनदों होननानै बिहामजोखौ हादों होननानै जानला माला बुंनाङा नोंबो मालाय सिरि सिरि थायो उल्थासो माथो बिखुनजोबानो गासैबो खोथायाव सैथो जाजोबा बिहामजोबाबो बिहामजोनि खोथाया गासैबो सैथो जाजोबा बिदि होननानै आं नंखायबो नङा मिथिबाय आं रावखौबो गोसो थोआखै दिनै आं फंसे बाथ्रा बुंगोन नों आंखौ गाज्रिखौल' नुयो आरोना मोनसेल' मोजां आखु नुबाय आं बेबो नारजि बुदां बायदि फिसाखौ खांनायखौ बेनिखायनो आं नोंखौ साबायखर बावो नङाबाथ' नोंफोरबायदि मानसिया आंफोरबायदि मानसिया मा आं बायदि मानसिया गावनिखौल' सैथो सानग्रा मालायनिखौ गाज्रि सानग्रा बिदिसो होनबाय नों आंखौ नै नारजि फिसा नै मानि दावराव बे बेसेबां हर गेजेराव बाय नारजि फिसा बोरै उल्था नांलायदों आंजों गावनि आखलखौ आसि थुना दिन्थिनायखाय आंखौ गाज्रिसो मोनदों हनै बुनो ओंखारलायदों नङा माथो नारजि बुदां आं बुनो नागिराखै आं मालाबाबो बेखौ बुनो नागिरा गावहासो आंखौ जाथिजों माबा माबि सानदों ओमफ्राय अमा राजाजोंबो मा नों बेफोरखौ मा सानलाबायदों आयै आं थिगखौनो सानदों बे हर गेजेराव बे जाथिया सोरजों रायलायो रायलाया बेहालाय मा नांजादों हर गेजेराव मानो सेंग्रा मानसिनि दरजाखौ नारनांगौ बेलाय बेखौ बुंनायनिनो लाजिसोदों आंजों उल्था नांलायदों आंनिनो गोरोन्थि ना गासिबो आंनिनो गोरोन्थि आंखौनो बुं नोंसोरो आंखौनो बुं जेब्लाबो बिहामजोआल' गाज्रि जाखायो दा बुंनायखाय लाजिदों आयै जाबाय दे खोथाखौ बांद्राय दावराव खालामबाय थानांला हाफां नोंबो एसे गुसु जादो दे मानसिया हर जाबाय मानसिफ्रा खोनाबा मा साननांगौ जाखो मा साननांगौ जाखो बिखुनजो बिहामजो नांलायदों होननानै रंजागोन आरो नोंसो आंजों नांलायनो थाबाय थायो दा एसेबां आंखौ गाज्रि मोनथारोबा गाबोन ओंखारलांनोसै आं बे न'निफ्राय नोंनि गोसो आरो मा खालामो खालामबानो जाबाय जेब्लाबो आंल' गाज्रि जाखायोना आंखौल' गाज्रि नुयो आरोना हाफां गुबुना मा सानो सानदों दे नाथाय आंनि नोजोराव नों जेब्लाबो सैथो बेनो नोंनि थाखाय थोजासे नङा होमबा नोंनि बेफोरबायदि रावावनो गलियो आं बाल हाजारखि नोंनि बिमाया आंखौ जायखि जिखि बुङा मानो नोंनि फंसे राव मोनबानो गोसोखौनो गलिजोबखायो नङाबाथ' बेलेग हिनजावफोरबा खारसिगौमोनसो हांखायसो दङ बाजै आइ एम सरि बाजै आंनि थाखायनो नों बायदिसिना बुंजाबाय नंगौथ' आरो नोंनि थाखायनो बुंजादों नोंहालाय मानोथो दावदैजों रायलायबाय थानांगौ बुंखाबायना नोंखौ दावदैजों दा रायलाय होननानै आरो दावदैजोंनो रायलायबाय थायो नोंबो मानसिया थिग नङा जाथि
थारैनो नों सोरखौबा मोजां मोनमारो नामा? आदा आं दाबो कनफिउसआवनो दङ जेबो बुंनो हाथ'वा बाजैनि बुंनायखौ गाज्रि दामोन थां उन्दुहैदो गाज्रि मोना आदा गुड नाइट जाबावगोनलै बिमानि फारसेसो जागोन ना बिसिनि फारसेसो जागोन बिमायाबो दा दुखु मोनलायगोन ना गावखौ जेबो बुङाखै होननानै बिमाखौनो एसे बुजायहैग्रोनोसै ओइ हापां मा फनखौ दाननानै होनायब्रा आं नोंनो एसेबां फन हरबाय थादों मा जाथिया रायलायमारदों नामाब्रा दावदैजों नोंनि थाखाय नाङा बिखुनजोजों बायदिसिना होनजादों नोंहा नोंनि बिनानावनाव सोंनानै लानो हाया नामा आंखौसो खामानि थिनहरदों जायाफ्रामा सबबो गासैनो सोबाजागोन आंजों सोबाब्रा सोबा आं नोंखौ सब खुदुमफिनगोन नामफाफिनगोन होननानै बुंदों आंखौ फन हरनाङा र' ओइ आंनि बिनानाव आरो नोंनि बिनानाव गोसो थोलायबा मा जानांगौ जाखो आंलाय मा बाल मिथिगौ नोंनि बिनानावा आंनि बिजावजालि जाबा दोखो दोखो खामानि थिनगोन आरो मिथिखा हराव आंनो फन हरनाङा नोंनि हिनजाव नङा आं गोसो जाबानो फन हरनाय बालनि हेलौ ओइल दाउ बिमाया दानगारबायसो माथो जामायला फारसेथिं बिफा फारसेथिं बिमानि सिरि सिरि थांखुमानो नागिरनाया ओइ मालाय हरनि बादालि जाजोब्बाय नामा नोंसोरो उन्दुनो ओंखारि जाजोब्बाय नामा सासेया फनाव टेव आरो नोंहा हराव बहा थांनो नागिरदों आं खिनो ओंखारदों आच्छा फायखानाया बिथिं दं नामा फायखानायासो बैथिंसो दं बायराव खिनो लुगैदों आफा बायराव खिनायनि मजायानो बेलेग ना आरो नों खामानि मोनसे थिनबा बा उदै सादों आथिं सादों खिथु सादों बिबु सादों हरावबा गुसु गुलायावबा हौवाफोरजों रायलायनोबा बा आंनि लोगोजोंसो रायलायदों आदा नों होनबानो आं बिराद फोथायगोन उन्दुदां न' सिङाव थाबनो गाबोन फुङावसो खबर लागोन आरो नों बहा थांनो ओंखारदों नों आफा खिनो ओंखारदों होनबाय दा मा नोंबो थांफानो नामा आंखौ नेनोबा फै नेफै दरखार गैया गाबागाव खिथां साला नोंसोर गासिबो लोगो नांनानै आंनि खरखौ जाजोब्बाय बारगबाय बे थुफेराम थुफि गेल्लाखौ आं मा खालामनांगौ जाखोब्रा बे हराव मा होननानै मा खालामनांगौ जाखो फालथुसखौ बापावै गुसु गुला बे साला स्वाट एमाव राजायाबो दाबो मोनफैब्ला गाबोन आंनि हाबाया मा खालामनांगौ जाखोब्रा दारिगा ओइ रायजोफोर बे भिडिअखौ दिनै बेखिनियावनो दोनथ'लायनोसै भिडिअआ एसे गुसुं जागासिनो दङलै रायजोफोर गोलाव लाबोनो होनबाबो हाला बिनि थाखायनो निमाहा बिनाय थाबाय नोंथांमोनाथ' कमेन्ट बक्सआव थिगसे रायहरखासिगोन आंथ' दिनै कमेन्टखौनो नायलालै आं गिखाबाय होमबाबो गाबोननि भिडिअखौ गोलाव लाबोनो नाजागोन बाय गुड नाइट